सालायखा 100टा बेसि तो 10 ताले सोलोंमा थांनाय 10 ताले सोलोंमा थांनाय पारा थाखा प्रश्न खायजोंनाय दोमानि बागै जों बीजेपी न बुद्रवानि खायखिनि गोबां मारो लिडार्स सुब्रुइ बुजावै सायख्लांनायखा हायबोन आं किसा सागा बुसुखौ मागानि थांगानि किसा मारनाय हायनि बागै किनि बीजेपी बाय माखनाय नायनि आं सानाय सीपीएम 25 বছর दंब्रो যারা सीपीएम खायनाय रौ जोंमाय तिब्रामो दा फायजाक दं যারা आईपीएफ नि खायनाय देवस्थ फायजाक दं सीपीएम हाया हनि किसा बखा थोंनाय आईपीएफ नि हाया हनि किसा बखा थों आंगा तिब्रामो दा खाया आंगा पानि खाबे तिब्रामो दा बुजा खाय किसा दं फियाबा आईपीएफ नि যারা खायनाय जत हायाखै काहामरो दं सीपीएम खायनाय যারা बखा काहाम मोननाय रौ जोंमाय फायखा যারা হায়া তাকবার সিপিএম থই গলগৈ তাকবার কালিগো তক লনাই র বরক কেবা হায়া না হায়া আইছি সিপিএম হায়া না মাহসি নাই পার্টি না আইডিयोलॉजी হায়া গিয়া বরক সি হায়া বিজেপি না আইডিयोलॉजी কাহানো সাকাগো যিনি অমিত শাহ জি ফরকসা হোম মিনিস্টার বরনি বুখা কাহা বরক যে ত্রিপুরা সারনি ও হাব और हाबि बुसारनि बिरमान बाहाय दंमोन आगे ताबो बाहाय सोंथाय सफायखा आबो बर' बुजिमा खा हायनि बागैनो एकल साइड टेबल स्लाय टीवी बुसकांगो सारा विश्वनि बर' बुसबो सायखनानिका ओहा राजारनि हाल दंमोनि ओहा जिनि राजानि दा बर्तमान तनै महाराजा प्रदीप किशोर देव बर्मनि दादाजी दंफ्रो आया नारो दंमोनि बांलादेशनि बर' लोक दांगानांगोनि चलाकालीन बर'मा फायखा आबर महाराजा सम खाकवार बायगे फियौलमनि बागैनो दिनर जालामा फायो मा दंबायो हरनि वाजिबो संग्रह आमतो अमित शाह सिखुत साखा आमतो सारा विश्व बरक साइमान प्रभु उहा सिनि राजबंशनि हा फरकसा होम मिनिस्टार नि बुकुगो अमाय कमनि जिनि बागै गलायखिन काहा अम कायसा साक्षी अम कायसा स्ट्रंग पॉइंट ताबो केबो नरमाया अमनिरनि हाया जिनि हासिरनि किसु आमरा बांगाली रक प्रेस मिट खायसान जों सिगु यामदिगिनि बारमानि फाइफोर उल्टा बरक सर कमनि अमरखौ अननायखौ बजेसो प्रेस मिट खायसाथों जिनि होम मिनिस्टार कायसा स्टेटमेन्ट होय रखाजे ओहा राजा रकम सरनि हालु इतिहास जे मनि थांगा देराय थांगा तामो देरा खाय इतिहास निरक साले आपरो अमित शाह जी कक सामनि निरक नै दिखु बुसि गोबां मासो मोबाइल नायलाय किन्तु बुसि गैदो नाय बुसि आं सायलिया इतिहास वो अनेक जायांखा वो जायानो आबि सुधारना है जायानो ताबो संशोधन मा खायनाय दिनै अमित शाह कक सामनि जायाता बनायदि जायांखा आगे भारत सरकार थों राज्य सरकार थों जिनि महारानी कांचन प्रभा देवी तो 15 अक्टूबर 1949 भारत हा अतल बाय एग्रीमेंट खायगा मार्जार एग्रीमेंट खायमानि जागावो नरनमा हे अधिकारी नाय फरेस्ट जे सम्पद दंमोनि अति प्रासार न अबबायनो बुथांनाय नै सयलाय मानि पानाव खालि हरो जिनि पलिटिकल राइट्स अधिकार मालिया सांविधानिक अधिकार जों मालिया धोरो जों दिप्राय फैखा राज्य सरकार जों दिप्राय फैखा इंडिया गवर्नमेंट बो खायखा ओके अमजे बुलमनि बुलुंखा ताबो अति प्रासार न दु कदम वासुति जों तो ताबो ग्रदि अयन बसनि बररो जों साइ 2 कदम एडभान्स बेखौ 2 कदम बे बाक्साया फैनो इतलां थांनानिके जोंनो 2 कदम डेभलप मा खायनाय जिनि मान खायनो मा रङाय